गिबियावनो बयखौबो स्कुलास टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय फरायग्रोनाय जाबाय। जों बेयावहाय गुबुन गुबुन साख्रिफोरनि थाखाय मेथ्सनि माखासे कुइसनफोर सावरायगोन, जेरैहाय आसाम टेट, आसाम पुलिस, आसाम फरेस्ट ना बेफोरबायदि आसामनि गुबुन गुबुन साख्रिनि एग्जामफोरनि थाखाय जोङो मेथ्सनि जोङो कुइसनफोर सावरायगोन बा मेथ्सखौ जोङो बेवहाय सावरायगोन। बेवहाय फार्स्टआवनो कुइसनाव जोंहा दङ, बेयो जाहैबाय टेट 2021 बे मायथाइयावहाय एलपि सेक्सनावहाय जिनाखि फैखांनाय कुइसन ना बेखौ लानाय जादों। बेवहाय होननानै बुंदों जे सासे गलादारा मोनसे बेसादनि बेसेनखौ बायनाय बेसेननिख्रुइ 30% बारायो, नाथाय फाननाय समाव 10% खमायना होयो। बिथांनि मुलाम्फाया माने बियो जिनाखि बायनाय ना, जिनाखि दखाननिफ्राय बा गलानिफ्राय बियो जिनाखि बायनानै लाबोदों, बे बायनानै लाबोनायनिफ्राय बियो मा खालामो, गाव बायनानै जेसेबाङाव बायना लाबोदों बिनि मा खालामो होनदोङो, फाननो नागिरनाय समाव बायनाय बेसेननिख्रुइ मा खालामदों बियो 30% बारायनानै होयो ना। नाथाय मा खालामदों बेवहाय फाननाय समाव बे गाव 30% बारायनायनिफ्राय मा खालामो बियो 10% खमायनानै होयो। अब्ला बिथांनि मुलाम्फाया बेसेबां जौखोन्दो जागोन बेखौहाय जोङो दिहुननांगौ ना। जोङो मिथिया बेवहाय, अब्ला जों मा लानो हायो, जोङो बायनाय बेसेनखौथ' बेसेबाङाव बायदों बेखौ मिथिया जोङो ना। नाथाय जोङो बेबायदियाव मा खालामना लानो हायो, जोङो बायनाय बेसेन माने सिपि कस्ट प्राइस, बेखौ जों मा लानो हायो, जोङो मा हमनो हायो, जोङो 100। दानिया मा खालामदों बियो, बे 100नि बेसेबां बारायदों, मा होनो बेसेबां बांसिन बारायदों होनदों, 30% बारायनानै होयो, माने 100आव 30 बारायनानै होयो। बा 100आव 30 बारायनानै होयोबा बिनि जिनाखि मार्क प्राइस ना, माने बियो बारायदों नालाय ना, बायनायनि बांसिन खालामदों, होमबा बेयाव मार्क प्राइसाहाय बेसेबां दङ, 130 जागोन। मानो जे जों मा खालामनांगोन, कस्ट प्राइसजों जिनाखि फार्स्ट माने बेवहाय दंखायो जोंहा माने 100आवहाय 30 नालाय, होमबा 100 नालाय ना, होमबा 100आवहाय 30, होमबा 100आव 30 बारायोबा 100जों 30जों प्लास खालामबा बेसेबां जागोन, 130 जागोन बियो ना। दानिया मा खालामदों बियो, फाननाय समाव 10% खमायनानै होदों। फाननाय समाव नैबे कस्ट प्राइसनिफ्राय नङा दे, बे गाव बारायनायनिफ्रायसो, नैबे 130निफ्रायसो 10%खौ खमायनानै होदों। होमबा बेवहाय बेसेबाङाव फाननाय जागोन बियो, बेसेबाङाव फाननाय जागोन, होमबा जोङो माखौ दिहुननांगौ, एसपिखौ दिहुननांगौ। एसपिखौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङो, बेवहाय मा खालामदों, 130आव बियो मा खालामदों, बेसेबाङाव फानदों, माने 10% खमायदों, माने 10% खमायनानै होयो, माने 100आव 10 खमायो, 100आव 10 खमायोब्ला माने 100, बायनाया 100मोन जेनेबा सापस हमबाय बेना, माने 100, बे 100 माने बेसेना 100मोन, 100आव जुदि बियो 10% खमायोब्ला, 10 खमायोब्ला बेसेबाङाव फाननाय जागोन बियो, 90आव फाननाय जागोन बियो ना। होमबा 0जों 0 दानबाय, 0जों 0, होमबा 9 सानजाबथाम मा जागोन बियो, 27, 7, 2 थाबाय ना, बा 9जों 1जों 9 आरो 2जों 11, होमबा बेसेबाङाव फाननाय जाखो बियो, 117आव फाननाय जाबाय। दानिया बेवहाय नाय, एसपिआ बांसिन आरो मा होनो कस्ट प्राइसाहाय सिपिआहाय खमसिन जाखाबाय, आरो होमबा मा जागोन बेवहाय प्रफिटआनो जाखागोन। आरो बेवहाय जे मुलाम्फानिखौनो दिहुननो थिनखादों ना, मुलाम्फा जागोन ना खहा जागोन होननानैबो सोंनो हागौ माब्लाबा समाव ना, बा बेसेबां खहा एबा बेसेबां मुलाम्फा जादों बेखौबो सोंनो हागौ। होमबा जोंहा दाना मा खालामनांगौ, बेवहाय मुलाम्फानि जौखोन्दोखौ दिहुनखानांगौ नालाय, मा खालामनांगौ जोङो, प्रफिट पार्सेन्टखौ दिहुननांगौ। जे प्रफिट पार्सेन्टखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो, प्रफिट बाय सिपि इन्टु मा जायो, 100। बेवहाय प्रफिट मानि मा, प्रफिटआ जाहैबाय, मुलाम्फाया जाहैबाय, मा खालामनांगौ जोङो, माबोरै मोनो जोङो, एसपिनिफ्राय जों मा खालामनांगोन, सिपिखौ माइनास खालामनांगोन ना, माने जोङो प्रफिटखौ मोननांगौ मा खालामनांगोन, एसपिनिफ्राय फाननाय बेसेननिफ्राय कस्ट प्राइसखौ जोङो, बायनाय बेसेनखौ जोङो दानख'नांगोन, अब्लानो माखौ मोनगोन जोङोहाय, प्रफिटखौ मोनगोन। होमबा 117निफ्राय मा खालामनांगोन जोङो, 100खौ माइनास खालामनांगोन, होमबा बेसेबां मोनगोन जोङो, 17, होमबा मा खालामगोन बेयावहाय, आरो कस्ट प्राइसआ बेसेबां, कस्ट प्राइसआहाय बेवहाय 100, माने सिपिआहाय ना, आरो बेयाव मा जागोन 100, होमबा 100जों 100 दानोबा बेसेबां थाखो जोंहाय 17, होमबा एन्सारा मा जागोन, 17% मुलाम्फा जागोन। अप्शन नाम्बार डि आहाय कारेक्ट एन्साराहाय। नेक्स्टआव दङ, साबा मानसिया मोनसे खामानिखौ 10 सानाव फोजोबो, बै खामानिखौ सासे मानसिया बेसेबां सानाव फोजोबगोन। जे साबाजों बेसेबाङाव मावखाङो होनदों, साबाजों 10 सानावहाय मावखाङो। साबाजों 10 सानाव मावखाङोब्ला, होमबा साबाजोंहाय ना, होमबा सासेया बेसेबां सानावहाय मावखांगोन। होमबा जों मा मोनथियो, जे साबा बांसिन मानसियाहाय
बांसिन मानसि मावोब्ला ना खामानिखौ बांसिन मानसि मावोब्ला खम नांगोन ना समाहाय आरो जुदि खमसिन मानसि जायोब्ला बांसिन सान नांगोन आरो बेवहाय जोङो मा खालामनांगौ होनदोङो जे सासे मानसिया बेसेबां सानावहाय मावखांगोन बेखौ दिहुननांगौ बा गासै खामानिया बेसेबां बेखौथ' जों मिथिनांगोन ना ओमफ्राय बेवहाय मा जायो जोंनियाहाय जे बेवहाय माने खामानिया बे एखेयानो ना खामानिया बे एखेयानो होमबा जों बेवहाय मा लानो हायो जोङोहाय नैबेयावहाय जे जोङो बेसेबां सानाव फोजोबगोन बेखौ दिहुननांगौ ना बेवहाय मानसि M1 इन्टु मा जागोन बेयावहाय नैबे जाहैबाय D1 M1 इन्टु D1 बाय W1 इकुवेल टु मा जागोन M2 इन्टु D2 बाय W2 माने बेवहाय नाय जे W माने खामानि ना हाबा बेवहाय नाथाय हाबाया जोंना मा सेमखा बे एखेयानोखा ना होमबा बेवहाय जों नैबे W खौ लालायाबाबो जायो जोङो थोंजोङै मा खालामनो हायो जों बेवहाय M1 इन्टु D1 इकुवेल टु M2 इन्टु D2 लानो हायो जों बे फर्मुलाखौ बाहायनो हायो ना अब्ला जोङो मा मोनगोन बेवहाय नाय जे जोङो मा होननानै होनाय दं जोंनो जे नैबेखिनियाहाय होनाय दंखाजोबो ना बेनिफ्राय मा खालामनो थिनदों बेवहाय होनाय दङ जोङो D2 खौ दिहुननांगौ होमबा मा खालामनांगोन जोङो D2 खौ दिहुननांगौबा मा जागोन M1 इन्टु D1 खौहाय माजों राननांगोन जोङो M2 जों राननांगोन जों ना होमबा मानसिया फार्स्टआवहाय बेसेबां दङ 5 आरो साना बेसेबां 10 ओमफ्राय M2 माने साबेसे बेवहाय सासे सरि नैसो सासे ना सासे बेवहाय एसे कुइसना माने बेवहाय साबा मानसिया मोनसे खामानिखौ 10 सानाव फोजोबो बै खामानिखौ सासे मानसिया बेसेबां सानावसो दिनै बे वाना नोङा फोजोबगोन ना होमबा जों मा खालामगोन बेवहाय साबेसे नोङो सासे ना बा बेवहाय 1 जागोन होमबा 5 जों 10 सानजाब बेसेबां जागोन बेयाव 50 आरो 50 खौ जों 1 जों रानबा 50 आनो ना होमबा बेसेबां देस नांगोन बेनो 50 देस नांगोन बेनो 50 देसआवहाय बियो मावखांगोन माने हारसिङैहाय दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा 12 आरो 30 नि आगोसा सानजाबगिरिया जाबाय माने कमन फेक्टर ना बा जों कमन माने मोननैखौबो माजों जोङो कमन माने मा मोननैनिबो जोंनिया माखौ दिहुननांगौ जोङो सानजाबगिरिखौ दिहुननांगौ सानजाबगिरि माने जोङो मोननैखौबो माजों राननो हायो जोङो ना बा माजों सानजाबनानै मोनो जोङो गोरोबनायजों ना होमबा जों मोननैखौबो माजों राननो हायो जोङो नाय जे जोङो बेवहाय मोननैखौबो जोङो 6 जों राननो हायो जोंना बा जोङो फिसा अनजिमाजों जों रानलांनोबो हायोना 2 जों जों बेजोर अनजिमा रोदा अनजिमाफोरजों राननो हायो जोङो बेवहाय 6 मोनगोन बेवहाय बेसेबां मोनगोन जोङो 15 आरो 3 जों रानबा बेखौ बेसेबां मोनगोन जोङो 2 बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 5 बेबायदि दाना बेखौ जोङो नाय जेरावहाय मा होनदोङो कमन होननानै बुङो कमन फेक्टर माने आगोसार माने जोङो मोननैखौ बेवहाय मोननै सानजिमा होनाय दंना मोननै अनजिमा होनाय दं मोननै अनजिमा बे मोननै अनजिमाखौबो जोङो एखे अनजिमाजों जोङो राननो हानांगोन नाथाय नैबेयावहाय जोङो मोननैखौबो नैबे 2 आरो 5 मोननैखौबो जोङो बे बबेबा मोनसे एखे अनजिमाजों जोङो राननो हाया जोंना बेखायनो जों बेखौहाय रानला बेनिफ्राय जोङो कमनखौ माखौ लागोन जोङो जेयावहाय नाय 2 जों जोङो मोननैखौबो राननो हादों बेवहाय 3 जों जों मोननैखौबो राननो हादों अब्ला बेवहाय जोङो कमन माने मोननैयावबो माने आगोसार जादोंना होमबा बिसोर मोननैखौ जोङो लागोन जोङो बा 2 जों जोङो 3 जों सानजाबा बेसेबां मोनो जोङो 6 मोनगोन आगोसार सानजाबगिरिया मा जागोन होनबा 6 जागोन आरो जों बेवहाय अपसनखौ नायनानै गोरलैयैनो मोननो हायो जों माबोरै जोंनियावहाय बेबायदि दिहुनलायालासिनो ना ओरैबायदि नाय बेवहाय मा होनना बुङो 12 आरो 30 नाय अपसनाव मा दङ 12 15 आरो 30 नाय 12 जों जोङो 30 मोनखाया जों ना 12 जों जायखिजाया अनजिमाखौ सानजाबब्ला जों 30 मोनखाया 15 जों जोङो 12 मोनगोन नामा सानजाबब्ला बे 12नि देरसिन जानानै दंखायो 30 जोंबोथ' जों मोनखाया बेबायदि बेलायाव जोङो अपसनखौ नायनानैनो जों बानायालासिनो थोंजोङै एन्सारखौ जोङो सायख'नो हायो बा जोङो 12 आरो 30 मोननैखौ माबे एखे मोनसेजोंनो राननो हागोन जोङो मोनसे अनजिमाजोंनो 6 जों होमबा 2 बेयावहाय बेसेबां जागोन बियो 5 बेबायदि ना होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय 6 जागोन बियोहाय नेक्स्टआव दङ 9 आरो 15नि दुइसिन आगोलसार सानजाब मोनथाया जाबाय माने लवेस्ट कमन माल्टिपोल माने लवेस्ट कमन माने एलसिएमखौ दिहुननांगौ जों बेयावहाय माने 9 आरो 15नि जों मा खालामनांगौ एलसिएम दिहुननांगौ होमबा जों मोननैखौ माजों राननो हायो जों बेवहाय नायदो 3जों रानोबा 3जों रानोबा 5 दाना जोङो मोननैखौ जों राननो हाला जों ना होमबा जों सानजाबा बेसेबां जागोन बेलाय 3 सानजाब 3 9 सानजाबा बेसेबां जायो बेयावहाय 45 होमबा बेवहाय माने जों मा होनदों बेवहाय माल्टिपोल होनना बुंदों लवेस्ट कमन माल्टिपोल होमबा बेखौ जोङो मा खालामनांगोन जोङो आगोसा सानजाब मोनथाय माने मा
बिसोरखौ जोङो सानजाबनानै मोननाय ना सानजाबनानै मोननाय लवेस्ट आरो लवेस्ट ना दुइसिन बेसेबां जागोन जोंनाहाय फिननायाहाय 45 जागोन आरो जोङो बेवहाय नाय बेखौबो थिग दहायनि बायदि जोङो अपसनाव नायनानै जोङो मोननो हायो माबोरै ना इयावहाय 9 आरो मा दङ 15 दङ नाय 9 जों जोङो 15 खौ जोङो राननो हायो नामा हाया 9 जोंथ' जोङो 15 मोननो हाया ना आयावबो नाय जों 9 जों जों 55 मोननो हागोन नामा हाया 9 जों जोङो 6 मोननो हागोन नामा हाया सरि 60 मोननो हाया जोङो ना माया जागोन जोंनाहाय नैबेहाय 45 जागोन जोंनाहाय ना बेबायदिबो जोङो सायख'नो हायो जोङो नेक्स्टआव मा होनो बेवहाय मोनसे बायजोआरि बिन्दोनिफ्राय बेंखनसिम दोंबैसे नांजि थांखो आखिनो हायो जे मा होनदों मोनसे बायजोआरि बिन्दोनिफ्राय बेंखनसिम जे बेवहाय मा होनदों मोनसे बेंखन ना ओमफ्राय बेवहाय मोनसे बेंखन बे मोनसे बेंखन सरि बेहाय ना बेहाय जेनेबा सापस मोनसे बेंखन बे मोनसे बेंखननि मा होनदों बायजोआवहाय बेंखननि बायजोआव सापस मोनसे बिन्दो दं बे बिन्दोनिफ्राय मोनबेसे नांजि थांखो बोनो हायो जों सिगां नांजि थांखोआ माखौ बुङो बेखौ मिथिना लाग्रोनांगोन जों ना नांजि थांखोआ माखौ बुङो जे मोनसे हांखोआ मा जायो नैबे बेंखनखौ मोनसेल' बिन्दोआव दानस'गोन हो मोनसेल' बिन्दोआव दानस'गोन सापस हमबाय बेवहाय ना मा जादों बेवहाय मानि बेवहाय मा जादों नाय बेंखनखौ नैबे मोनसे बिन्दोआवहाय सरि मा जादों नैबेयावहाय ना नैबेयावहाय बे मोनसे बिन्दोआवहाय नैबे बिन्दोआवहाय दानस'दों मानि मोनसे हांखोआ मा जायो मोनसे बेंखनखौ मोनसेल' बिन्दोआव दानस'यो अब्ला बेबायदि हांखो खोन्दोखौ मा होनना बुंगोन जोङो नांजित हांखो होननानै बुंगोन अब्ला नैबेखौ मा होनना बुंगोन जोङो नांजित हांखो होननानै बुंगोन आरो नैबेखौ आगोसार बिन्दोखौ मा होनना बुंगोन जोङो नांजित बिन्दो होननानै बुंगोन बेबायदि जों अब्ला जों मा मोनथिनांगोन जे बेबायदि जोङो मोनसे बेंखननि बायजोआव थानाय बिन्दोनिफ्राय मोनसे बेंखननि बायजो हमना लाबाय सापस बेयावहाय दङ मोनसे बिन्दो बे जाहैबाय मोनसे बिन्दो बे मोनसे बिन्दोनिफ्राय जोङो मोनबेसे नांजित हांखो बोनो हायो बेखौ सोंदों मोनबेसे नांजित हांखो बोनो हायो नाय जे बिनिफ्राय मोनबेसे नांजित हांखो बोनो हागोन जोङो जे मोनसेल' नांनाय ना बे मोनसे आरो बिनिफ्राय बे मोनसे होमबा जों मा खालामनो हायो जे बेंखननि बायजोआव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय जोङो मोनबेसे नांजित हांखो बोनो हायो जोङो मोननै नांजित हांखो बोनो हायो दोंनै दोंनै ओमफ्राय एन्सारा जोंनिया बेवहाय मा जागोन जोंनि एन्साराहाय अपसन नाम्बार बियाहाय जागोन अपसन नाम्बार बियाहाय बियो दोंनै जोङो नांजित हांखो बोनो हायो मानिफ्राय बेंखननि बायजोआव थानायनिफ्राय दानिया ओरैबायदि नाय मोनसे बेंखनाव थानाय ओरैबायदि सोंनो हागौ जे बायजोआवसो ओरैबायदि सोंनो हागौबो जे बेंखनाव थानाय बेंखनाव थानाय माने नैबेयावहाय थानाय ना नैबे सिनावहाय थानाय मोनसे हांखोजों दोंबैसे नांजित हांखो बोनो हायो होननानै सोंनो हागौ होमबा जोङो बेयावहाय थाखानाय जे बेंखनाव नैबे बेंखनाव थाखानाय मा होनो मोनसे बिन्दोनि गेजेरजों जों खालि दोंसेल' जों मा खालामनो हागोन नांजित हांखो बोनो हागोन जे नाय नांजित हांखोआ मा जायो नोङो जोंहा मोनसेल' बिन्दोआव दानस'यो ना मोनसेल' बिन्दोआव बेबायदि मोनसेल' बिन्दोआव दानस'गोन अब्ला जों बेखौथ' जों ओरै मोनला ना मोनबावगोन नामा जों बेखौहाय मोनला जे बेवहाय जों मा खालामनो हायो मोनसे बेंखनाव थानाय बिन्दोनि गेजेरजों जों मोनबेसे नांजित हांखो बोनो हायो जोङो दोंसेल' जों मा खालामनो हायो जोङो नांजित हांखो बोनो हायो आरो दा बेंखननि बायजोआव थानायनिफ्राय जों मा खालामनो हायो बेंखननि बायजोआव थानायनिफ्राय जोङो दोंनै नांजित हांखो बोनो हायो बेंखननि बायजोआव थानायनिफ्राय जोङो दोंनै नांजित हांखो बोनो हायो दाना बेंखननि सिङाव जेब्ला बे बेंखननि सिङाव थागोन अब्ला बेजों जों नांजित हांखो बोनो हागोन नामा जों नाय बेयावहाय मा जादों नांजित हांखो मानि मा होनदों मोनसेल' बिन्दोआव दानस'नाय जानांगोन गोसोआव लाबानो जाबाय जे बेंखननि सिङाव थानाय बिन्दोनि गेजेरजों मोनसे बिन्दोनि गेजेरजों जोङो दोंसेबो नांजित हांखो बोनो हाया आरो बेंखनाव थानाय मोनसे नांजित हांखोजों जोङो दोंसेल' नांजित हांखो बोनो हायो आरो बेंखननि बायजोआव थानाय बेंखननि बायजोआव थानाय जिनाखि बिन्दो बेनिफ्राय जोङो दोंबैसे नांजित हांखो बोनो हायो दोंनै आरो नैबे नांजित हांखो दोंनैया मा जायो जेब्लायबो समान जायो होमबा जोंनिया बेवहाय एन्सारा बियाहाय जागोन दानिया नेक्स्ट 5 सेन्टिमिटार सखाव गोनां बेंखन मोनसेनि दोंनै लिग नांजित हांखोनि गेजेरनि जानथाया
जे मा होनदों बेवहाय 5 सेन्टिमिटार सखाव गोनां बेंखन मोनसेनि ना जे मोनसे बेंखननि बेयाव ओरैबायदि होनदों जे मोनसे बेंखन बे मोनसे बेंखन ना साप'ज बे जाहैबाय मोनसे बेंखन बे मोनसे बेंखननि दोंनै लिग नांजो थांखो जे बै नांजो थांखोफोरा मा होनदों लिग नांजो थांखोफोरा मा लिग बेवहाय मा होनदों नैबे नांजो थांखो ना बे नांजो थांखो आरो नैबेयाव मा जागोन नैबे नांजो थांखो बिसोर मोननैया मा होनदों गावजों गाव लिग आरो बिसोर माब्ला गावजों गाव लिग जायो जेब्ला बिसोरनि नाय बेवहाय बे मोनसे बेंखन ना बे मोनसे बेंखनाव मा जायो जे जेब्ला जों बेवहाय मा मोनो जोङो मोनसे खाव हांखो मोनो जोंना बे खाव हांखोनि जोबथा खर' मोननैयावहाय थानाय बिन्दोनि गेजेरजों जेब्ला बोगोन अब्लासो मा जागोन बेयावहाय लिक जागोन आरो बेयावहाय बे साप'ज मिरु ना मिरु आरो बिनिफ्राय मिरुनिफ्राय जायखिजाया बेंखननि बिन्दोसिम बोनाय हांखो खोन्दा मा जायो सखाव आरो बिनिफ्राय मा जागोन बेवहाय नैबेखिनियाबो मा जागोन जोंहाय नैबेखिनियाबो मा जागोन सखाव आर ना होमबा बेवहाय बेसेबां सखाव दङ 5 सेन्टिमिटार सखाव होमबा नैबेबो मा जागोन 5 आरो नैबेबो मा जागोन 5 होमबा 5 दाजाबा बेसेबां जागोन जोंहाय 10 सेन्टिमिटार ना होमबा बिसोर मोननैनि बे सिलिं नैबे नांजो थांखो दोंनैनि जिनाखि गेजेरनि जानथाय ना बेयो बेसेबां जागोन जोंना होमबा 10 सेन्टिमिटार जागोन बियो नेक्स्टआव दङ A can do a piece of work in 12 days and B can do it in 24 days. They started the work together. Calculate the number of days to complete the work. माने A can do यावहाय ना याहाय मा होनदों या माने मोनसे खामानिखौ 12 सानावहाय मावनो हायो आरो बियाहाय बे खामानिखौहाय 24 सानावहाय मावनो हायो बेनिफ्राय मा होनदों दे स्टार्टेड टुगेदार माने बिसोर सानैजों जयै मावदों ए आरो बि सानैजों जयै मावदों ना अब्ला बिसोरो सानबैसेयाव मावखांगोन नाय हारसिङै जुदि एया मावनायाव 12 सान नांगौब्ला आरो बियाहाय 24 सान नांगौब्ला होमबा बिसोर सानैजों ज' मावोबाथ' मा खमसिन नांगोन ना नाङा खमसिन नांगोन ना अब्ला जोङो मा खालामनो हायो बेयावहाय नाय जे मा होनदों बेयावहाय एया बेसेबां सानाव मावखाङो होनदों 12 सानावहाय ना एयाहाय 12 सानाव आरो बियाहाय बेसेबाङाव होनदों 24 सानाव दाना मा खालामदों जोङो बिसोर मोननैनि मा खालाम दुवासा एलसिएम ला एलसिएम लायोबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 24 ना दुवासा लायोबा बेसेबां मोनगोन जों 24 जे गोबाङानो खायफाया माने दुवासा दिहुननोबो गोब्राब मोनो ना बेवहाय नाय जोङो दुइसिन अनजिमाखौ नायो दुइसिनखौबो नाय देरसिनखौबो नाय दाना दुइसिन अनजिमाजों जोङो नैबे देरसिन अनजिमाखौ मोनो ना मोना ना सानजाबनानै मोनो ना मोना बेखौ नायदो होमबा 12जों जोङो 2 सानजाबबा मा मोनो जोंलाय 24 मोनो ना होमबा नैबे देरसिन अनजिमायानो मा जागोन बेवहाय जिहेथु मोनखाबाय अब्ला मा जागोन बे देरसिन अनजिमायानो मा जागोन अब्ला जोंनाहाय दुवासा जागोन बेना होमबा जों ओरैबो लानो हायो 12 आरो 24 मोननैखौबो जों 6 जों लागोदो ना बा 6 जों लायालासिनो जों मा खालामनो हायो 2 जों लादो 6 इयावहाय मा जागोन इयावहाय 2 जों लायोबा 12 ना 3 जों लायोबा 2 3 जों लायोबा बेखौहाय 4 2 जों लायोबा 1 2 जों लायोबा बेखौहाय मा जाबाय बेनिफ्राय सानजाबजोबदो ना सानजाबजोब्बा इयावहाय 6 6 जों इयावहाय 4 6 सानजाब 4 24 बेबायदि ना दानिया होमबा जोङो बेवहाय जों 24 मोनखाबाय ना जिहेथु बेवहाय जोङो होमबा नैबे जाहैबाय मा गासै खामानि बे 24 मा जागोन होनबाथाय खामानि दाना नैयावहाय नाय 12 सानावहाय ना इयाहाय 12 सानाव मावखांदा ना बेवहाय नाय 24खौ 12 जों मा सानजाबबा 24 मोनो जोङो 2 आरो 12 जों मा सानजाबा जोङो 24 जों मा सानजाबा जोङो 24 मोनो 1 मा जागोन नैबे 2 आरो नैबे 1 बिसोर जाहैबाय बिसोरनि सानसेयाव मावनाय खामानि बिसोरनि मावनाय खामानि होनबा बिसोरो मा मावगोन बेवहाय इया सानसेयाव मोनबेसे खामानि मावगोन बा 2 आरो बिया सानसेयाव मोनबेसे खामानि मावोबा बियाहाय सानसेयाव मोनबेसे खामानि 1 होमबा सानसेयाव बियो 2 आरो बियो मोनसे खामानि मावोबा सानसेयाव सानैजों बेसेबां खामानि मावगोन बिसोरलाय 2 + 1 बा सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन बिसोरो 3 खामानि मावगोन होमबा गासै खामानिया बेसेबां इयावहाय 24 था बे गासै खामानिया बेसेबां होनदों 24 बा सानसेयाव बेसेबां खामानि मावो सानैजों लोगो नांनानै 3 ना होमबा सानसेयाव 3 खामानि मावोबा 24खौ बेसेबां सानाव फोजोबगोन बिसोरलाय 8 माने 3जों जोङो 24खौ रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 8 सानजाब 3 बेसेबां जायो जोंनाहाय 24 अप्शन नाम्बार
एयाहाय कारेक्ट एन्सारा जागोन बेयोहाय ना। नेक्स्टआव नाय एरिया अफ ए इक्विलेटारेल ट्राइंगल इज 400√3 स्क्वायर मिटार देन पेरामिटार इज माने ए इक्विलेटारेल ट्राइंगल माने गोरोब आखान्थिथाम मोनसे गोरोब आखान्थिथाम बे मोनसे गोरोब आखान्थिथामनि दब्लायथिया बेसेबां होननानै बुङो 400 बिनिफ्राय √3 स्क्वायर मिटार माने मिटार स्क्वायर बर्ग मिटार बेनिफ्राय पेरिमिटार मानेथ' मा सोरगिदिं सिमा सोरगिदिं सिमा ना सोरगिदिं सिमाखौ जोङो दिहुननांगौ होमबा सोरगिदिं सिमाया मा जागोन बेखौहाय जोङो दिहुननांगौ बेयावहाय माया होनाय दङ एरियाया होनाय दं नाथाय जों माखौ दिहुननांगौ जे इक्विलेटारेल ट्राइंगल माने गोरोब आखान्थिथाम बे मोनसे आखान्थिथाम साप'ज हमबाय बेयावहाय ना बे मोनसे आखान्थिथाम बेयावहाय इक्विलेटारेल ट्राइंगल होननाय लोगो लोगो मा बुजियो जोङो जे गोरोब आखान्थिथाम ना माने मोनथामबो आखान्थिनि जखाया मा जाजोबगोन बियो समान जाजोबगोन मोनथामबो आखान्थिनि जखाया समान जाजोबो बे बेलायाव मा जायो जे बिनि जे गोरोब आखान्थिथाम बे इक्विलेटारेल ट्राइंगल बिनि एरिया दिहुननायनि फर्मुलाया मा जायो बिनि एरियाखौ जोङो माबोरै दिहुननो हायो √3/4 ए स्क्वायर लानानै जोङो दिहुननो हायो जों ना दाना जोंहा मा दं बेवहाय एरियाया होनाय दं होमबा √3/4 ए स्क्वायर माने मा एरिया बिनि समान आरो एरिया होनाय दं जोंहा बेसेबां 400 बिनिफ्राय √3 होनाय दं ना बे जाहैबाय √3 जों √3 केन्सेल खालामदो ना होमबा ए खौ लाखियोब्ला मा जागोन ओरैजाय 4 जों 400 जों सानजाबदो 1600 जागोन बियो ना 1600 नैबे स्क्वायरा मा जाहैगोन रुट जाहैगोन होमबा 16 नि रुटआ मा जायो 16 नि रुटआ स्क्वायर रुटआ 4 आरो बेवहाय मा दङ 100 नि स्क्वायर रुटआ मा जायो 10 होमबा मा जागोन 40 होमबा नैबेनि जखाया बेसेबां जागोन बिसोरहाय 40 दाना पेरिमिटार जे इक्विलेटारेल ट्राइंगलनि जेनाखि पेरिमिटार दिहुननाय बिनि फर्मुलाया मा जागोन जोंहाहाय पेरिमिटारनि फर्मुलाया मा जायो 3a होमबा 3 * a नि माना बेसेबां 40 ना होमबा 3 जों 4 जों सानजाबा बेसेबां जायो जोंहाय 12 आरो 0 मोनसे दं नालाय 0 होमबा बेसेबां जागोन 120 मिटार होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय 120 मिटाराहाय कारेक्ट जागोन बेयावहाय ना गोसोआव लाबानो जाबाय दाना नेक्स्ट दङ if the semi perimeter of a triangle is 21 cm and two of its sides are 13 cm and 15 cm then its area is माने मायाव लांनांगौ सेन्टिमिटार स्क्वायर माने सेन्टिमिटार स्क्वायरमोन बियो ना 2 जादों स्क्वायर माने बेवहाय सेमि पेरिमिटार माने सोरगिदिं सिमानि खावसे माने बेखौ मा होनना बुंगोन बर'आवहाय खाव सोरगिदिं सिमा बा खाव मा होनो खाव सोरगिदिं सिमा ना खाव सोरगिदिं सिमामोन बेहाय ना स्पेलिंआ एसे माबा जाबाय खाव सोरगिदिं सिमा माने सेमि पेरिमिटार माने सोरगिदिं सिमानि खावसे बेनिफ्राय मा होनदोङो बियो बेसेबां होनदोङो 20 बेखौहाय जोङो मा होनदोङो 21 माने सेमि पेरिमिटारखौ मा लिरनो हायो जोङो एस जों दिन्थिनो हायो बे बेसेबां 21 सेन्टिमिटार बेनिफ्राय एन two of each sides are 13 cm and 15 cm बिनिनो बे आखान्थिथामनि ना मोनसेयाहाय जोङो ए लाबाय जोङो माने मा खालामनो हायो बेवहाय हमना लानो हायो जे जोङो आखान्थिथामनि आखान्थिफोरखौ ए बि सि ना एखौ जोङो 13 लाबाय बिखौ जोङो बेसेबां लाबाय 15 लाबाय 15 सेन्टिमिटार 15 बिखौ बेसेबां लाखो जोङो 15 सेन्टिमिटार ना दाना जों मोनसेखौथ' मिथिया अब्ला जों मा मिथियो जोङो a प्लास b प्लास c a प्लास b प्लास c मानि मा जे बेवहाय ना बे मोनसे आखान्थिथाम बे आखान्थिया a बे आखान्थिया b बे आखान्थिया c बे मोनथामखौ दाजाबा मा जागोन बियो बेंखननि मा जागोन सोरगिदिं सिमा ओमफ्राय a प्लास b प्लास c मानि मा बेंखननि सोरगिदिं सिमाखौ जोङो बिनि समाव मा मोननो हागोन जोङो 2s मानि मा बेवहाय s आ जाहैबाय सोरगिदिं सिमानि खावसे होमबा जोङो सोरगिदिं सिमानि खावसे होमबा सोरगिदिं सिमाखौ मोननांगौ मा खालामनांगोन बे खावसे जों मा खालामनांगोन 2 सानजाबनांगोन मा जागोन बे सोरगिदिं सिमा माने 2s जागोन बेना बेवहाय a आ बेसेबां 13 प्लास b आ बेसेबां 15 आरो 2 * मा जागोन बेवहाय s आहाय 21 होमबा सरि बेवहाय प्लास c दंबावो ना c बा c खौ लाखिदो ओरै सानजाबब्ला मा जागोन बेवहाय 42 नैबेखौ दाजाबनानै आगदाथिं लांबा मा जागोन माइनास ना माइनास बेसेबां जागोन बेवहाय 28 दा मा जागोन 12 निफ्राय 8 थांबा बेसेबां जागोन बेवहाय 4 3 निफ्राय 1 बेसेबां जागोन बियो होमबाथाय 14 होमबा बेसेबां जाखो बियो दानिया
जोङो सिनि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 14 दाना मा खालामनांगौ जोङो बेवहाय दब्लायथिखौ दिहुननांगौ दाना जों मा खालामनांगौ नोङो दब्लायथिखौ जोङो दिहुननांगौ जोंना एंखौ खोमोरग्रोनि नोंसोरो स्क्रिनशट लाबानो जाबाय ना दानिया जोङो बेवहाय बेसेबां मोनखो जोङो 14 मोनबाय माखौ 14 मोनखो जोङो सिनेमानखौ जोङो 14 मोनबाय ना सिनेमाना 14 आरो नैबेखौ जों मा लादों ए एखौ मा लादों जोङो बि दाना जोङो दब्लायथि दिहुननांगौ एरिया एरियाखौ दिहुननायनि फर्मुला जोङो बेवहाय मा मोनगोन जोंहाथ' आखान्थिथाम जों दहाय बेलेग मोन्दोंमोन ना गोरोब आखान्थिथामाव मा मोन्दोंमोन जोङो √3/4 ए स्कुवेर बे 3 ना √3/4 ए स्कुवेर दाना जों बेवहाय गुबुन लागोन जों बेवहाय माने आखान्थिथामनि आखान्थिफोरा गुबुन गुबुन नालाय बेखायनो मा लानो हायो जों बेवहाय एस बेखौ जायखौ जोङो हिरन्सनि फर्मुला होनना बुङो जोंना हिरन्स फर्मुला ओमफ्राय बेवहाय मा जागोन एस माइनास बि आरो एस माइनास सि एस मानेथ' जों मिथिखाबाय सेमि पेरिमिटार माने खावसोरगिदिं सिमा बा सोरगिदिं सिमानि खावसे बेनिफ्राय ए बि सियाथ' जाहैबाय आखान्थिफोर ना आखान्थिथामनि आखान्थिफोर होमबा एसआ बेवहाय जोंना मा मोनलायो एसआ सोरगिदिं सिमानि खावसेया 21 इन्टु एस माइनास ए माने जोङो एसआ 21 निफ्राय जों माखौ माइनास खालामनांगोन एआ 13 होमबा 21 निफ्राय जों मा खालामनांगोन जोङो 13 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङोहाय 8 मोनगोन ना दाना एयावहाय एसआथ' 21 आरो बिआ बेसेबां 15 21 निफ्राय जोङो 15 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 6 दाना एयावहाय एसआहायथ' 21 आरो सिआ बेसेबां मोनगोन जों 14 21 निफ्राय 14 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 7 दाना जों एखौहाय मा खालामदों बेवहाय नाय 21 दंना बेखौ जोङो सानजाबजोबनानै जोङो बायजोआव दिहुननो हायो आरो ना बेखौ सिफायनानैबो जों दिहुननो हायो बेवहाय 21 4खौ मा लिरनो हायो जोङो 4खौ जोङो 4 into 2 लिरनो हायो जोंना 4खौ जोङो 4 into 2 मानि थाखाय 4 into 2 लिरदों बेवहाय नाय 4नि स्कुवेर रुटआहाय मा जायो 2 जायो ना दाना जों नैबे 6खौ मा खालामनो हायो 6खौ जोङो 2 into 3 लानो हायो जोंना 2 into 3 आरो बेयो दाना 7 मानि थाखाय सिफायदों बेवहाय नायदो ना जाहाथे जोङो गोरलैयै दिहुननो हायो रुटनि सिंनिफ्राय ना दाना नायदो बेवहाय 21 into दानावहाय 4 into मा जागोन नैबेयो 2 into 2 मा जागोन इयो 4 आरो 21 जों 7 सानजाबा बेसेबां जायो सरि 3 जों 7 सानजाबा बेसेबां 21 एबो 21 होमबा मा जागोन जेब्ला जरा जायो रुटनि बायजोआव ओंखारबोयो मोनसे जाफैयो ना आरो 4आबो जरा होमबा मा जागोन मोनसे जाफैगोन दाना सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 21 जों 4 जों सानजाबा बेसेबां मोनगोन जोंलाय 84 होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय 84 अपसन नाम्बार डि आहाय जागोन बेयो ना कारेक्ट एन्साराहाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ व्हाट इज द एरिया अफ ए राइट एंगल आइसोस्केल्स ट्रायंगल हुज हाइपोटेनियास इज 6√2 सेन्टिमिटार माने मोनसे खनाथि आखान्थिथाम माने गोरोब आखान्थिनै ना माने गोरोब आखान्थिनै खनाथि आखान्थिथाम माने नाय गोरोब आखान्थिनै खनाथि आखान्थिथाम माने मा होनो बेवहाय खनाथि माने बेयो मा जागोन 90 डिग्री 90 डिग्री आइसोस्केल्स माने गोरोबनै आखान्थिथाम माने गोरोबनै आखान्थिथाम गोरोबनै आखान्थिथाम आरो बेयाव मा होनना बुंदों राइट एंगल माने खनाथि माने 90 डिग्री बेयो 90 डिग्री आरो बेवहाय गोरोबनै होनना बुंदों ना बिसोर मोननै आखान्थिनि जखाया मा जागोन समान बेखौ ए लायोब्ला बेखौबो जोङो ए लानो हायो आरो बेवहाय मा होनदों हाइपोटेनियास माने नैबे लाव आखान्थिया बेसेबां 6√2 दाना मा खालामनांगौ जोङो एरियाखौ दिहुननांगौ ना एरियाखौ जोङो दिहुननांगौ एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया मा जायो खनाथि आखान्थिथामाव एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया हाफ इन्टु बेस इन्टु हाइट होमबा बेवहाय मा जागोन नैबे जाबाय बेस आरो नैबे जाबाय हाइट जागोन बेना माने पारपेन्डिकुलारबो लानो हायो जोङो बा पारपेन्डिकुलार ना आरो नैबे जाबाय हाइपोटेनियास बेयाव मा जागोन हासा इन्टु मा जागोन जौथाय जानांगोन जोंनियाहाय ना अब्ला जों बे एनि मानखौ जोङो दिहुनना लाग्रोनांगोन जों होमबा जोङो खनाथि आखान्थिथामाव जों मा मोनो पाइथागरासनि टिउरा मोनोमोन ना थारबुंथि पाइथागरासनि थारबुंथि बेवहाय मा जायो नैबेखौ सापस जोङो ए लाबाय एखौ बि एखौ जोङो सि लाबाय होमबा मा मोनो जोङो ए सि स्कुवेरनि समाव मा जागोन ए बि स्कुवेर प्लास बि सि स्कुवेर जागोन बे ना होमबा जों बेयाव खानाय एखौ स्कुवेर खालामनानै नैबे बेखौ बि सिखौ स्कुवेर खालामनाय आरो ए बेखौ स्कुवेर खालामनानै दाजाबनानै मोननाया मा जागोन नैबे ए सिखौ स्कुवेर खालामनानै मोननायनि समान जागोन ना होमबा इयाव मा लानो हायो जोङो एखौ स्कुवेर खालामदो आरो एखौ स्कुवेर खालामदो ए स्कुवेर बेसेबां जागोन 2a स्कुवेर ना प्लास खालामबा माने इयाव नाय एखौ स्कुवेर खालामबाथ' ए स्कुवेर प्लास ए आरो एखौ स्कुवेर खालामबा ए स्कुवेर मोननैखौ दाजाबा बेसेबां जागोन जोंनाहाय 2a मा जागोन बेवहाय 2a स्कुवेर
आरो मा खालामनांगोन जों बेवहाय AC स्क्वायर माने मा 6√2 स्क्वायर दानिया बेवहाय नायदो 2a स्क्वायर 6 खौ स्क्वायर खालामबाथ' 36 आरो √2 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 2 माने बेवहाय नाय √2 खौ जेब्ला स्क्वायर खालामगोन स्क्वायरजों रुटजों दानजायो होननानै खिन्थु सानना लाबानो जाबायना स्क्वायरजों रुटजों दानजायो होननानै होमबा मा थागोन जोंहाय 2 थागोन बा बेवहाय 2 दाना जों मा खालामदो 2 जों 2 रानदो दाना a स्क्वायर ना बा मा जागोन बेयावहाय a स्क्वायर बा जों माखौ स्क्वायर खालामबा 36 मोनगोन जोंलाय 6 खौ होमबा इनि माना बेसेबां जागोन जोंहाय 6 इनि माना 6 जाबाय होमबा जोङो इयाहाय बबे इयामोन नैबे हाइटआबो a आरो बेसआबो a ना होमबा इबो 6 जाबाय इबो 6 जाबाय दाना जोंना मा फर्मुलाया जोंना हाफ इनटु माबायावहाय हाफ ना हाफ इनटु बेसआ बेसेबां 6 हाइटआ बेसेबां 6 ना दाना 2 जों 6 खौ रानबा बेसेबां 3 जों 6 जों सानजाबा बेसेबां जागोन जोंनाहाय 18 एन्सारा मा जागोन 18 सेन्टिमिटार स्क्वायराहाय कारेक्ट एन्साराहाय ना